बे समाव बिटिआर खौरां नोंथांमोननि गेजेराव फुंबिलिनि मोननैसो गोनां रादाब लानानै फैदों। सांग्रां जा आसामनि कभिड-19 कर'ना भाइरासनि गोसारनाया आसामाव दा गिख्रंथाव महर लासिनबाय। सानसेयावनो मैया सा 177 नि देहायाव गोदानै पजिटिभ केस गोनां सुबुं मोन्दों। दायो बे 1000निबो बारा जाफैबाय। बिटिआर हालामाव थानाय उदालगुरियावबो मैया खेबसेयैनो सा 9 नि देहायाव पजिटिभ केस गोनां सुबुं मोन्दों होनना मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों। आसामाव दासिम गासै कनफार्म केसआ सा 1057 जाबाय। बेनि मादाव सा 925 एक्टिभ केस, सा 122 हामबाय, सा 4 थैबाय आरो सा 3 माइग्रेटेड जाबाय एबा बिसोरखौ गुबुनाव दैथायहरनाय जाबाय। आसामनि गुवाहाटीआव मैया 150 कौटि रां खरसा खालामना लुनाय कर'ना भाइरासनि स्पेशेल देहा फाहामसालिखौ मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बेखेवबाय। मेट्रिक एबा एचएसएलसीनि रिजाल्टखौ फैबाय थानाय जुन दाननि गिबि हाप्तानि गेजेरावनो मोननो हागौ होनना मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों। डिब्रुगड़नि टिंखंआव मैया जान्टु बरुवा मुंनि आलफा सासेनि न'आव गंनै हाथियार आरो आइईडी बमा हमनानै मोन्दों होनना मिथिनो मोन्दों।